खुलुमबाय। दिनै बे आसिन दाननि जोबथा मोनाबिलि समाव दुलाराय बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरबाय। मानोना दिनै आसिन दाननि जोबथा मोनाबिलि आरो गाबोननो जोङो जोंहा माइनाव एबा काति फोरबो। दिनै जोङो बिमा माइनावखौ बरायनो थाखाय आलारि फोजोंनायनि जा हाबाफारि जों बेखौ मावफुंदों। दिनै आंनि माइ फोथाराव दिनै बिमा माइनावखौ बरायनानै आं गिबि आलारि सावजेनबाय। दा बे मोनाबिलि समाव दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय दुलाराय बाथौ सिबियारि रायजो राजा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबाय। काति बिमा बिमा माइनावखौ बे बरायनायनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरबाय। खुलुमबाय।